जतनो खुलुमबायका तिनी लाइबो माफायका तामाने मालाय लाइ थानाय 25 मे 2025 नि हर सिनी महाराज सिनी बुबागरा गुमती डिस्ट्रिक्ट नि डीएम तरित कान्ति चाकमा बाय मालायनि थांमानि बिनि क्वार्टार फियाबा सिनी महाराज बाय मालायनि नाइलिया मालायनि शैलिया डीएम तरित कान्ति चाकमा सिनी महाराज न गेदनो कासोय गेदनो हइतेने बेखलाय हका सिनी महाराज बार न सिनी बुबागरा बार न बनो कॉल खलायका फियाबा सिनी बुबागरा नि कॉल न इग्नोर खलायका सिनी बुबागरा नि कॉल न ब्लॉक खलायतोनिका सिनी महाराज बिनि सादनि बागै बिनि व्यक्तिगतनि बागैबो मालायनि थांमानिया सिनी गुमती डिस्ट्रिक्ट नि आन्दार जे तंनाय पाब्लिक जे जनगण तंनाय जे रेगा सामंग कासुजागै तंमानि रेगा सामंग चलियां तंमानि जे कुनु जागा सामंग चलनि नायै चलियां तंमानि कासुजागै तंमानि सि सामंग रंग चारिनि बागैसे तिनी महाराज डीएम तरित कान्ति चाकमा बाय आजगै कगलाम सालायनि थांमानि फियाबा तामानि तैयै तिनी सिनी महाराज बाय मालायनि शैलिया तामानि बागै बो तिनी महाराज बाय कगलाम सानि शैलिया आजगलायै जेकुनु इस्यु तंनाय जेकुनु कारण तंनाय इ जागा बिनिनो चाइया तंगो डीएम तरित कान्ति चाकमानि न चाइया तंगो एबिनि बागै तो बो तिनी मालायनि शैलिया सिनी महाराज न तिनी अपमान खलायै महाराज ने इनसाल्ट खलायै बो तिनी गेदनो हइते बेक खलाय हका एबिनि बागै जों सिरिं तंया जों सिनी गुमती डिस्ट्रिक्ट नि आन्दार सिनी गुमती डिस्ट्रिक्ट जों इमाहाय डीएम न जों एक्सेप्ट खलाया जों मानिमाया इमाहाय डीएम तरित कान्ति चाकमानो बिनि जागा तरित कान्ति चाकमानि जागा तरित कान्ति देब्रमा फंतुंतन तरित कान्ति त्रिपुरा फंतुंतन तरित कान्ति जमैतिया फंतुंतन बारियां फंतुंतन दारलं फंतुंतन जेकुनु फंतुंतन हालाम फंतुंतन जों इमाहाय डीएम न जों एक्सेप्ट खलायमाया जेकुनु डीएम फंतुंतन इमाहाय सिनी महाराज न रेसपेक्ट सारा सिनी महाराज न अपमान खलाय हालाय बो तिनी असुक जराते अहंकार इमाहाय डीएम न अहंकार डीएम न जों नांया इमाहाय डीएम न दाति न सिनी गुमती डिस्ट्रिक्ट नि ट्रेन्सफार खलायनि ओंथोन आ ट्रेन्सफार सिमिया बनो सस्पेंड खलायनि ओंथोन डीएम नि बनो सस्पेंड खलायनि ओंथोन जों इमाहाय डीएम न जों नांया जों इमाहाय डीएम न दरकार करै कारण तामार हिमालय बो पाब्लिक नि बागै गामनाया जनगण नि बागै गामनाया जनगण नि बागैबो सुस्थ बिचार नाया जनगण नि बागैबो जनसाधारण नि बागै सामंग गाम बा बो जागा डेभलपमेन्ट याखौ बो जागा सामंग गाम याखौ ओबरंनो बनाया बिनि बागै जों माहाय डीएम न नाया आर ए जागा जतनी कतर कक जतनी गारा कक हा सिनी महाराज अपमान खलाय माने बागै जों माहाय डीएम न जों नाया बनो दाति न 2-3 दिननि बिसिंगो सिनी गुमती डिस्ट्रिक्ट नि बनो ट्रेन्सफार खलाया हालाय जों ए 2-3 दिननि बिसिंगनो नायदि जों पाब्लिक जों जनगण सिनी गुमती डिस्ट्रिक्ट नि आन्दार कयटा ब्लक तं जों ताला रगैतुनि नाय बन्द खलायतनाय जततुक बनो इरेनि सिनी गुमती डिस्ट्रिक्ट नि बनो ट्रेन्सफार खलाया साक जों ताला रगैतुनि नाय बनो दाति न सुस्थ खलायै गाम खलायै जदिसे तुंनि मुसुं हालाय ए तरित कान्ति चाकमा डीएम न दाति न सिनी गुमती डिस्ट्रिक्ट नि ट्रेन्सफार हनि ओंथोन जतनो खुलुमबायका जतनो हामबाय।